जोंनि सरकारा बेराम केन्सार बायदि स्कुल भेन्सार Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
गोसोखौनो दासि फायला गोरबोखौनो दा सावग्लिला गोसोखौनो दासि फायला गोरबोखौनो दा सावग्लिला हानाय नङा लुखुमोरनो हानाय नङा जरायफिननो आगोमा बे जिउ जोनोमाव आगोमा बे जिउ जोनोमाव गोसोखौनो दासि फायला गोरबोखौनो दा सावग्लिला आमथा आथा खिथा नोंखौ आं मोजां मोनो बिखा बिख्लोजों जिउ सोलेरजों नोंखौल' हास्थायसोमो
साफानि संगम बाजायजों बेरायनानै बैसागुआव बाजायजों मोसानानै खेबबारावन जागोन मोजाङै गोसो हो आरो दैदेनगिरिफ्रा एसे खेल ला जाय हान्जाया खेबथाम बोख्लायनो हागोन बेनो देरहागोन जाय हान्जाया खेबथाम बोख्लायनो हागोन बेनो देरहागोन खोनासंनै मानसिफ्रा एसे सायाव थाजागोनदां दैदेनगिरिफ्रा एसे सायाव थाजागोनदां माखासेफोरा First round थांबाय
खाना सिलेन्डर एसे दिनु हुँदै जायगा सोलायदिनु ओरै साबसिनबो जानो हागौना बुरिबुरा खनसे देरहानोसै होमबानो फार्स्ट मोनसिगोन गोसो सिख्लाफोरखौनो सोंबासो मोनसे दलखौ एसे फुजिसो लाखा आयो मोनाबाबो जाबावोसो दा आयो मोजाङै खेला खाथियाव रिफारि दंखायो मोजाङै सुनानै खरासो नेक्स्ट 2 राउन्ड थांबाय एबाराव 3 राउन्ड 3/0 गोसो मा जाखो सिख्लाफ्रा बोलायाव गैया नामा रेडि खेला बुरी जगह लास्ट राउंड बुरी जगह लास्ट राउंड सेकंड जगह जोब्बाय खेलाया जोब्बाय बुरी माबायाव बुरिया देरहागोन जाबाय
थांनांसिगोन नायग्रोनांसिगोन दुरुं नागिरना लाना फैलायबाय बिसोरो आखाइ नाथानो मोना स्टेखौ आखाइ नाथानो नाङा
Budak, budak. Boleh hai. Kuda. Kulikan. क्या बात है? ये तो नहीं था भाई। जानिया।
lama kan. Nanti biasa begitu. Grup sini grup ya kan? Berai, andai belai. Di mana sekarang boleh kayak apa? Kurang tabai. Harle har. Sorry andai baik. Sini aja Ibai. Grup Fli, लाजाखै नोङो? थिंजाय बेयाव नायनांगोन थ' उन्दैफोरखौ थ' नायनो होमबा अबहाय लाखौ नायनो बेहाय बेहाय नायनांगोन बेहाय थलाय जानायजों मारो बेखौ जानो बेथ' हिलाग्रा औ नोङो उलं बार ओरैथ'लाय नि हमथा फैलाय गेलेनाय जों उन्दैफोरखौ नायो दै बोरि गेलेनायखौ नोंलाय निफ्रायल' हमथा आरो सोरनि आदै दनिनिफ्राय माबे गेलेग्राफ्रा एसे मोजां खोनासंसाय गेलेग्राफ्रा एसे मोजां खोनासंलांसाय नोंसोर गसंबाय थानाया मारो दै होनबाथाय बे गुबुनखौ बारबोनांगौ आथिं थोंनैबो खेबसे बारनांगौ मिथिबाय आथिं थोंसे बारबा जाया दै होनबाथाय ओरैहाय आथिं थोंनैबो खेबसे बारहरनांगौ एसे गोजान था एसे गोजान था नै जानोसै दे जाथ्रा रेडि जाबाय नै जानोसै खोनासंदो हो मोजां खोनासं आं दै होननानै ओरै बारबोनांगौ मारु होनबाथाय ओरै बारलांनांगौ नोंसोर थानाया मारु ओरै दुरुंनि फारसे सिंजानाया दै मिथिबाय थैबानलाय थैबा थाराव मारु दै मारु दै मारु दै एसे गोबाव गिदिङो नोंसोर दा दैयावनो दङ दैयावनो थाबाय था मिथिबाय स्टप खालामदो
तर पनि किन मलाई नभइन हुने